দিন এতিয়া মানুহজন ধৰি হৈছে আপোনালোকে পুলিচকে কাম কৰিব দিয়া হয় ঠিক আছে আপুনি সাইডত বহি যাব जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनदों थारमाने मैया क'क्राझाराव मोनसे घटना जानानै थांबाय दा बे घटनाखौ लानानै एसे दुंहाव थासारियाबो माने जायाखै नङा क'क्राझाराव जादों आरोखि आङो नोंथांमोननो दहाय मोनसे भिडिअ क्लिप फार्स्टआवनो होनाय जाखाबाय दा बेखौ लानानैनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय एसे नोंथांमोनजों एसे रायलायनो सानबाय आरोखि दा नोंथांमोनहा बिनि गेजेरजों मा मिथिनो हायो दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाय जायैनि सायावहाय जोङो मिथिनो मोनबाय जे जाय मानसिखौ माने बै जाय बे मुस्लिम सुबुङा आथोनानै गाग्लोबदों थारमाने मानसिया एसे बारा माबा नङा खोमा आरो मा होनना बुङो बिदिखौ एसे जाम्बिसियारमोन खोमा दा बिनि सुजुग लानानै जों दा एस पार सर्स नङा होमबा माने बेखौ आथोनानै गाग्लोबबाय थारमाने बेखौ जिनाहारि खालामदों आरोखि दा बेखौ लानानै क'क्राझार ओनसोलावनो मोनसे थासारिया माने बिराद मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों आरो बेखौ लानानै क'क्राझार ओनसोलाव थानाय माखासे हिन्दु मानसिफ्रा हिन्दु मानसि होनबाय आङो बिथांमोना दिनै जायखौ मुस्लिमफोर नुदों बिसोरखौनो बुनो नागिरनाय बुनाय थासारियाबो जाया नङा जादों दा एक्सुवेलि बे बाथ्राया दिनैनि थाखाय गोदान नङा रायजो जानानै थांमोन मानोना दिनै दुनियायाव प्रिथिबियाव बयनिख्रुइबो गाज्रिसिन खामानिफोरखौ मावग्रा मानसि होनना बुङोबा बिसोरनो आरो बिसोरनाव मा सेन्टिमेन्ट दं बिसोरनियाव इन्टारनेलि बिथांमोनाव मा सेन्टिमेन्ट दं जों बेखौ बुंनो हाया दिनैनि तारिखाव बे गोदान बाथ्रा नङा दिनै नोङो सोरनिबा जायगायाव माने माइ खामला हानो थांबायनो बाङा सिङा नागिरनो थांबायनो सियार टेबोल फानहैनो थांबायनो लेपटप सब फानहैनो थांदोंनो मिस्ट्रि मावनो थांदोंनो बहाबा माबा मावनो थांदोंनो थ' बै जायगायावनो थांनानै आरो जाय न'आव मावदों बे न'नि मालिकखौनो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै बिथांमोना फैयो अब्ला नोंथांमोना बिनिफ्राय मा मिथियो अब्ला नोंथांमोना मा बिसोरखौ नोंथांनि न'खराव खामानि मावनो लायहोगोन नामा आरो नोंथांमोननि ओनसोलाव बा गामियाव बा न'खराव बा नोंनि न'खराव खामानि मावहोबायानो बा मावहोनायनि गेजेरावबो जुदि नोंनि न'खराव जुदि नोंहा सांग्रांथि गैयाबा कनसियास जायाब्ला नोंनि न'खरावबो हयथ' नोंनि बिसि हयथ' नोंनि फिसाजो बा अन्यखि सोरबाफोर दङब्ला बेबायदिनो घटना भुगिगोन मानोना बिथांमोननाव माखासे बेबायदि माखासे गाज्रि गोसोनि मानसिफ्रा बिराद दङ मानोना बिसोरनावबो मोननै जातनि मानसिफोर दङ ना बिसोरनावबो जायखौ जोङो भाटिया होननानै बुङो बा मोनसे मुस्लिम एसामिस दङ जायफोरनि सेन्टिमेन्टआ न' डाउट एसामिसफोरजोंनो दङ खिन्थु बिसोरनि गेजेराव जायफोरनाखि दा गोदान मानसिफोर हाबफैदों बे गोदान मानसिफोर हाबफैनायफ्रानो फ्राय बेबायदि खामानिखौ मावो आरो बेबो रोखाखा माने गियानि गुनि शिक्षित मानसिफ्रा बेबायदि जुनाद खामानिखौ मावा दा बिसोरनाव ओरैबायदि माखासे मानसिफोर दंखासै माने बिसोरो बिदिनो थांखायो आरोखि दिनै हमजागोन दिनै जोबथेसालियाव जोबहरगोन गाबोन समफोरनो गफिनगोन मानोना जोंनि आं होनबाय थादोंखि जोंनि इण्डियानि ल'नि माखासे आयेनफ्रा बे ल'आ जोंना बिराद उइक जायनि खालावनो दिनै बे सुजुग मोनदों मावनो थाखाय हा नोङो बेफोरबायदि घटनाजों भुगिबाय जेल जाबाय मास मोनसे मास मोननै उनावनो आरो बेल मोननानै फैफिनबाय उनाव बिसारा सोलिबाय थाबाय आरो बे बेल बिसार जाबाय थानाय समावनो आरो फिन आरो गोदान मोनसे खामानि गाज्रि खामानियाव बिथांमोना आरो मावफिनलायबाय नोंथांमोना माने हाजार नोङो एरिया प्रिथिबियावनो नाय बे प्रिथिबियाव नायबाबो नुगोन मानोना बिथांमोनानो दुनियानि जघन्यसिन गाज्रिसिन मावग्रा होनना बुङोबा बे मुस्लिम सुबुंफ्रानो दा बेनिखायनो बे जाथायखौ लानानै जोबोद सोंखारिथाव आरो लाजिथाव बेनिखायनो आं बुंगोन बे जाथाया थांनाय जों नुबाय भैरब खन्द'आवबो पिकनिक जानो थांनाय जानानै लांनाव फैनाय घटना जानायखौ नोंथांमोना नुबाय बेयावबो सोर जानाय बे जाथायाव सोर लोब्बा दं दा नोंथांमोना मेगनखौ बेखेवबानो नुगोन दा जोंनि मानसिफ्रा कनसियास नङा
जों दिनैसिमबो कनसियास जानो हायाखै आरो जों सांग्रां जानो हाया जायनि खुराव बिथांमोना दिनै लाइ मोनो जायनि थाखाय बिसोर दिनै लाइ मोननानै दिनै लाफाखादों बे जोंनिबो भुल दं बाहाय जोंनि हिन्दु मानसिफोरनि भुल दं बाहाय जोंनि हिन्दु मानसिफ्रा बांद्राय कनसियास जाया बांद्राय सांग्रां नङा बेयावनो सुबिदाखौ बिथांमोना लानो हायो दा रायजो जा नोंथांमोन आं खावलायगोन आरो गेदेर गोलाव नोंथांमोनखौबो आं खावलायगोन जों जुदि मोनफ्रोमबो आयदाफ्राव आरो मोनफ्रोमबो बिथिंफ्राव खामानि दामानिफ्राव जोङो बिसोरखौ मावहोयो मावहोनानैबो जोङो मालाबाबो जोङो साना मालाबा न'फ्राव मानसि दुमसि गैया हाथा हामाबो जोंनो थाङो न'खराव नोङो सोरबा सानै हिनजाव मानसि थानोसै बेयावनो बिसोर सुबिदा मारिनोसै आरो गोबां घटना जायफोर घटनाखौ दिनै न'खराव माखासे प्रेस्टिजनि खोथानि थाखाय मान सनमाननि खोथानि थाखाय बिथांमोना न'खराव खिथानो हायि जानानै गोबां थानाय गोबां घटनाफोर दङ बिथांमोनासो मिथिगौ दायो दा बिनिखायनो जोंनि मानसिफ्रा बिराद स्ट्रं जानांगौ आइजोफ्रानो जा हिनजावफ्रानो जा हौवाफ्रानो जाथों मानो जों थाल लानांगौ खारन बिसोरो माने गासिबो नंजोबा बिसोरनि मानसिफ्रा जे गासिबो गाज्रिजोब बेबो नङा गोबां मानसिफोर दं मानोना बिथांमोननि माखासे मोजां मोजां मानसिफोर दङ बिथांमोनाबो नोंजों मोजां रायलायो आरो खिथाना होखायो दुनियायाव माखासे खामानि मावग्राफ्रा सोर गावसिनि मानसियानो दा बैफोर माखासे मानसिफोरनि थाखायनो जों बरना मोनफानाङो मानाङो गोबां खोथाखौ बिसोरो माने इन्टारनेलनि खोथाखौ माखासे बाथ्राखौ बिसोर खिथा नङा खिथायो आरो बिसोरनि माखासे आखुथाइफोरखौ बिसोरो खिन्थायो मानोना दिनै आं दहायनो होनदों मुस्लिमबाबो मुस्लिम इसामिस दङ ओमफ्राय भाटिया दं मोनसे दा बे बयनिख्रुइबो गाज्रिसिन मावो होनना बुङोबा बे भाटिया जारानो होननानै बिथांमोनहा बुङो आरोखि ओंखायनो जोंसो सांग्रां जानांगौ थारमाने जोंनि मानसिफ्रा जोङो बेसेबांनाखि जोंनि हिन्दु मानसिफोर दंना जोंनि हिन्दु मानसिफ्रा जों जुदि सांग्रां नङाब्ला जों जेरावबो जुदि जोङो गावनि मानसिखौ रैखाथि होनो थाखाय नों जेरावखि थाङा जेरावखि बेराया जुदि जों सांग्रां जायाब्ला नोङो भुगिनांगोन सिद्दा खोथाखा नों भुगिनांगोन ओंखायनो आंनिफ्राय मोनसे आपिल साफ्रोमबो रायजो राजा भिउवार फल'वार्स नोंथांमोननिसिम जाय सोरबा इउटुबाव नायथों बा फेसबुकाव नायथों नोंथांमोना सांग्रां जानांगौ मानोना बे जाथाया गोदान नङा होनखादों गोदान नङा बे जाथाया ओंखायनो बेनिखायनो जोंनि मानसिफोरनिबो माखासे भुलफोर थायोना आरो बेथ' दिनैनि जे जाथाय जानाय मैयानि जे जाथाय जानाय बेथ' जेनेबा बांद्राय माबा नङा जाहैबाय जेनेबा एसे जाम्बिसियान होननानै आं मिथिनो मोन्दों दा मिडियानि बायदिब्ला आरोखि मिडियाआव खिन्थु आं स्पटआव गैया मिडियानि बायदिब्ला बेखौ मिथिनो मोननायखाय नोंथांमोननो फोरमायबाय आंना लुगैनाया बेल'नो जोंनि मानसिफ्रा साग्रिद जानांगौ जों सांग्रां जानांगौ कनसियास जानांगौ सब समाय जों कनसियास जानांगौ जोंनि माइन्डफ्रा जोंनि मानसिफ्रा बहाबा दाबसेफ्राव बेरायबा थांबा लरलि लथि जेबो रोङै साइस जायो खुनु ना बिसोरनि फिजिकेलि स्ट्रेंथ जायो ना बिसोरनि खोथा बाथ्रा रायलायफ्रा स्ट्रं जायो जेबो गैया थारमाने दा बिदियावबो जोंनि मानसिफोरना आखाइ बोलो मोनो दा जों गोबां सोलोंनांगौ दङ जायफोरनाखि बायजोफ्राव बेरायगोन बा जायफोर सोरबा गामि सिंनियाव थानानै मालाबा टाउन सहराव बेरायनो थाङो जाम्बि जथि माने खोथा बाथ्रा रायलायनायफ्रा खुनु माबा नङा खुनु कनसियास नङा सांग्रां नङाबा मा होनना बुङो बिदिखौ रुफोद रायलाया थारमाने गिलुं गिलुं रायलायो दा बिदियाव मानसिफ्रा नोंखौ नारसिनो बोलो नङा मोनो ओंखायनो आं आपिल खालामदों नोंथांमोना बेफोरबायदि जाथायनिफ्राय रैखाथि होनो थाखायब्ला नोंथांनि एरियाफ्राव जुदि बैसोर सुबुंफ्रा खामानि मावनो थाहैदोंब्ला नोजोर हो बिसोरनि रायलायनाय थानाय नायनाय स्टाइलफ्रावनो बिसोरफ्रा ओरैबायदिखा ओंखायनो नोंसो जुदि सांग्रां नङाब्ला नों मालाय बायदि मिथिनो ओंखायनो नोंबो सांग्रां जानांगोन जेब्ला नोङो सांग्रां जागोन जेब्ला नोङो मिथिगोन नङा होमबा नों जुदि सांग्रां जायोब्ला आरो नों जुदि सांग्रां जानानै जुदि नोङो न'खरनि मानसिफोरखौ जेब्ला नों जुदि सांग्रांथि होयोब्ला निस्सय नोंबो माने सेफटि जागोन आरो बेफोरबायदि मुगैथाव आखुनिफ्राय नोंबो रैखाथि मोनगोन बेखौ आं आंनिफ्राय खावलायनो थाबाय आरोखि थेंक इउ